जा गरम जानायनि लोगोफोर थाइजौ सेरसे लाबोनायमोन आङो ढेकियाजुलि टाउननिफ्राय आरो दायो बेखौ आङो गाइखेरदो माने मेंग' सेक बनायना लोंनोसै बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनि होनना आं माने देखायबाय आरो लोगोफोर दायो बनायनि एकदम गरमाव माने लोंना लानि फ्रिजनि दैदो गाइखेरखौ फ्रिजाव दोनना होनाय लोंनोसै आरो लोगोफोर सिजननि दा थाइजौ एसे खम दामाव मोनो जा बे समावनो जासो जार थाइजौ लोगोफोर बायै बायै सालानि थाइजौ न'नि थाइजौआथ' जेसेबां नार्सारिनिबाबो माने मोनहोनोनो हाया मा दावाइ होनानै फोमोनो रे मालाय बिसोरो मिथिया जोंनि आरो गोथाङैनो थायो गोथाङैनो माने सिनि लगाय लगाय जाबाय थादो लोगोफोर मानसिफोरनोबो रानना हरदो दिनै बे बायनाय थाइजौखौनो मेंग' सेक बनायबाय लोगोफोर दायो जानोसै आङो